हे लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे टाइटेल आरो ससे इन्ट्र'खौ नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथां निथामनि बर'नि गोदानै फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय जोमै रानि दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बे गोदानै फैनो गोनां जोमै रानि अफिसियेल मिउजिक भिडिअहाय निथामनि बर' बिथांखौनो गाहायै फाव खालामनाय नुनो मोन्दों दे। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे फैनो गोनां जोमै रानि अफिसियेल मिउजिक भिडिअनिनो देंखोखौबो होदों बिथां निथामनि बर'आनो दे। ओमफ्राय लोगोफोर बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफि खालामदों लेसानरामि बिथाङा दे। ओमफ्राय लोगोफोर जों बे फैनो गोनां मोनसे आपकामिं मिउजिक भिडिअखौहाय नुनो मोनगोन निथामनि क्रिएशन इउटुब चेनेलनि गेजेरजोंहायनो दे लोगोफोर। थ' लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना बे जोमै रानि आपकामिं मोनसे मिउजिक भिडिअखौहाय नायनो थाखाय नेना थाथ'बावबानो जाबाय दे। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला खनसे लाइक खालामनानै होबावबानो जाबाय दे लोगोफोर।